बेलन हामबाय जों दिनै आरो चिन TSF नि सेंट्रल नि प्रेसिडेंट बरंगना सम्राट देबबर्मा जनरल सेक्रेटारि हामुल जमात इंस्ट्रक्शन बाय जों दिनै फाइलेमानि इनोबो चिन सेंट्रल जा दङ चिनि फाइनेंस सेक्रेटारि जों दिनै फाइलेमानि हिंगा चिनि बरंगना मिनिस्टार ट्राइबल अफेयार मिनिस्टार सार पिके जामालना फाइलेमानि चिन फाइमानि हिंगा स्कॉलरशिप इशुनोते जों दिनै मालाय फाइमानि स्कॉलरशिप गोबां मा स्टुडेंट्स चिन बर फादार हास्टेव टेक्टिफोरा दंलायबो स्टाइपेन न पेन खायनो परि दंला माबा बाक्सा स्टूडेंट जरानि बिसिं खायमाया ते बाक्सानि के इंस्टिट्यूट लेवल थांखाय दंखा डेट बाय थांखा अमरते सानि नल जरना हायमानि ब चिनियो जे जों तु हायमानि अमरनो बया साखा ब जोंनो साखा ब जोंनो एश्योर खायगा डेट तो एक्सटेंड खायजा मन माय आबो थायनिया बुतिया बा अमरते सालायनाय ताम हिंके दाबु कम सेंट्रल गवर्नमेंट यागो के सेंट्रल गवर्नमेंट नि फासिंतै যদি কোনো পজিটিভ আসা থাকে বমন খাইরনাय सार बमन एगेंस्ट या बमनी पॉजिटिव न दं हाइपन जों साइमानो चिनि स्टूडेंट्स रगना जों अमन मेसेज नाम जों जों स्कॉलरशिप न डिपेंड खाय परिलायो हाइपन जों पंक्चुअल नि माया जों जरानि बिसिङो जदि चिनि स्कॉलरशिप न जों खायनारिक मा खांगाय आंखा खलायो जों अर्गेनाइजेशन खा खलायो जों बसकां साला कुनो प्रॉब्लम फेस खलायगला रां मानथेनो जों दाथिनो मानानो जों दाबो डेट एक्सटेंड खलायनाय स्कॉलरशिप जेफोरो रां हाबनाय आफोर सेम प्रॉब्लम जावनाय लेटुमान बागै समन बागै जों आंखा खलायनाय नेक्स्ट इयार नि सिमिशन स्टूडेंट्स दं जेफोर जों स्कॉलरशिप खायनो थाखा हांगाय डेट नि बिसिङाव खायनारि बन्यांथन ते जारा दाबो ओ निनि आधार लिंक खायजे गेरो नरो दाहाय दाहाय आधार लिंक खायै डिपार्टमेन्टआव थां मालाय लायदि तामनि हिंगाय नंनेबो डिपार्टमेन्टआव गथाजाकबा डिपार्टमेन्ट थां मालाय खायखा चावानो तम हाय गंमा इशुरन्ते जों सारे मालाय मानि सार पॉजिटिव न जों खा खलायो जों स्टूडेंट दं बसकां सालो डेट नि बिसिङ जों खायनारि बेन होनै तामनि हिंगाय स्कॉलरशिप माना थांफोर जों ते लेट फी वाफोर तिसा अमरनि न जों जाला सायो अमरनि रिजन सो जों जतन मिल थांजा खलायै मिलायलायै स्कॉलरशिप नि डेट बिसिङ सामु खायगा हांगाय मान थाने बसिन बगै चुबाय थांगा होनै जों खा खलायो अबो जों मालाय हामबाय